दायो बानायगोन तामुलपुर जिल्लानि अतुल मुसाहारि मोनसे गुरै खावलायनाय गावनि चइस माखौ दामो दसे दामगोन जों बुंहरगोन जाबाय होनबा जाबाय बिनिफ्राय बिजिरगिरिनिफ्राय जों सोंगोन बेखौबो ससेलांबाय बिनि उनाव जोबगोन दा नोंनि चइसखौ दामनो हासिगोन। खुलुमबाय आंनि मुङा अतुल मुसाहारि दिनै खाम दामनाय बादायलायनायाव आं दा सिख्रि सिख्ला मोसानायखौ दामनो आखायाव लाबाय। दा मोसाग्लांनायखौ दामगोन। दिनै खामनि गोमबुंखौ बुंनो हागोन नामा? प्रिय गम प्रियता गम प्रिय गम टाटा गम बुंलांबाय थादो। प्रिय गम प्रियता गम प्रिय गम टाटा गम प्रिय गम प्रियता गम प्रिय गम टाटा गम प्रियमन प्रिय प्रियता गम प्रिय गम टाटा गम प्रियमन प्रिय प्रियता गम प्रिय गम टाटा गम। थैंक यू। दायो बानायगोन सनितपुर जिल्लानिफ्राय सोरगो दैमारि सनितपुर जिल्लानि बिथाङा सोरगो दैमारि। खुलुमबाय आंनि मुङा सोरगो दैमारि आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। दायो आङो गिबि गिबियाव दावस्रि देलायखौ दामनो आखायाव लाबाय। Next, Zara Papa dapat apa nama? Zara Papa. गोजाम ना गोदानसा? जायखिजाया दिनै गोदान खोदाबनाय गोदान खोदाब। गोदाना बे मोननाय itu godan reaksi. Sorry sir. Deh godan deh. Thank you, sir. Delegate Hirimba
उदालगुरि जिल्लानिफ्राय खुलुमबाय आंनि मुङा दिगेमसा ब्रह्म दायो गोसो बायदि गावनि चइस खालामदों गिबियाव मानिमोन बेयो रोनसोन्द्रि बुं फै बुं थाबायफ्रा ना खामाव बारखोनाय गिदां दे माखौ हागोन दाउस्रिनि अनगा दे जाराफोरखौ बुंना दे दायो बादायफैगोन बिजय गयारि बाक्सा जिल्लानिफ्राय खुलुमबाय सार आंनि मुङा मुस्रि बिजय गयारि आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लादों दायो एसे थाल लाबावनो नोंहा लया टेम्पु सिजोन दै लांदों जायखिजाया खारा बिराद खारासो थाल दामनो खारा दायो बादायफैगोन गौतम औवारि चिरां जिल्लानिफ्राय खुलुमबाय आं दा खामाव बारग'नायखौ दामगोन देंखोआ जाबाय आग्रां 24 बिसान 4 बोखावथि मोनफ्रोम बोखावथियाव 6 बिसान 2 खट 2 गान
많이 다 보고 있는 खावबाय 하고가 있구나. 다음에 나 속까지 끝나 손으로 सत्तुरि 어. सत्तुरियाबो बिजिरथियाथ' एखेयानो जाहैबाय आं देगानो आखि आपेकखौ एसे सिबनानै बर' सोलोंनाय औ सार बेनि थाखाय दे जाथ'बाय दायो बादायलायगोन क'क्राझार जिल्लानिफ्राय सानसोरां दैमारि आं दा जारा फाग्ला सार आग्रां देहे 24 बिसा जाथ'सिगोन सानसोरां दा दामनाया हाग्रा मोना हाग्रा देहे नोंनिफ्राय ददेरे देहेखौ दामनाय ददेरे देहे बैसागु जायखिजाया नों मा दामो ददेरे देहे साबायखर बिथांनिसिम दायो बादायलायगोन मुस्रि मेहेर बसुमतारी बिश्वनाथ जिल्लानिफ्राय खुलुमबाय आंनि मुङा मेहेर बसुमतारी आङो बिश्वनाथ जिल्लानि सानजा गफरबिया बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैयो आं गिबियाव दायो बाथौ आर'जनि थालजों माने आर'जनि थालजों जागायजेनसिगोन Sorry sir, aku naharnya bukan saya mau kelas itu. दे नोङो दाउस्रि देलायनाय बलखौ दामसै बिनिसिम सायख'जाबाय दायो बादायलायगोन गलाय जिल्लानिफ्राय रुस्तम बर'
बाबु बुजाय डिस्ट्रिक्टनि नङा बेयो दामनाया मा बारदै सिख्ला बारदै सिख्ला नोङो होमबा दाउस्रि देलायखौ होगोन ना देलाय खामखौ नों बहा सोलोङा आंखौ जानो न'आवनो सोलोंनाय सोर फोरोंदोंमोन फोरोंनाया मास्टार लाङोमोन मा नाममोन मास्टारनि मुङा मिथिंगा माने बबेनि कार्बि आंलंनि ना आच्छा बेफोरखौ मिथिनानै लानांगौ टाइटेलफोरखौ मा गामि मा नाम नोङो भबिष्यत सासे जोबोद मोजां दामगिरि जागोन सासे नोङो मोजां मानसि जानो हागोन जासिगोन फंबायनिसिम साबायखर थाबाय दायो बरायगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय नीलकण्ठ बर' Thank you. दामफैगोन खाम दामफैगोन सनितपुर जिल्लानिफ्राय रोदोम बसुमतारी नों साबसिन रोंनायखौ डाइरेक्ट दाम दे बागुरुम्बा मोसानाय बिनि देहाखौ मिथिगौ ना मिथिया सार दे मिथियाबा नोङो मानि दामनो थाखाय सारा बुंदों मोनसे कफि सिबनाय दामदों दे कफि सिबनायखौ हाथ'नाय नङा सार दाउ थै लोंनाय बेखौबो हानाय नङा दे बिदिब्ला नोङो आग्रां देहाखौ जेखि जाया मोनसे आग्रां देहानि औ जेखि जाया मोनसे माखौ दामगोन बुजियाखै बुजिस्लाबासै दे नों बारदै सिख्लाखौ मोनदों दे
दे दायो फैगोन बुरखां बर' उदालगुरि जिल्लानिफ्राय मा मोसानायमोन बे बावगारामोन माबा जाजोबाखै आरो क्लियार जाजोबाखै ना मोनसे खौनो लांखानाय जाबाय ओंखायनो जाखायाखै साननैसो दानिया नोङो माबाखौ दामनाय जारा फाग्लानि बिदिनो माने कनफिउस जाबाय थायो जानाय नङा माने दा मोनसे गोदान नटसो दं नालाय औ दा आरो सिगांनि गोजौखौ हायो दानगोन गोजामखायो दे दानिया उदालगुरि जिल्लानिफ्राय जौस्रां गदाय फैगोन निर्मल बर' निर्मल बर' आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आं दायो जारा फाग्ला दामनो नागिरदों आग्रां देहाय रैबो खावसे नै खम नै गार निर्मल बर' दा बारदै देहेकनि जायखिजाया मोनसे देंखो बारदै देहेकनि साबायखर बिथांनिसिम दानिया जौस्रां गदाय फैगोन बाक्सा जिल्लानिफ्राय भद्रेश्वर बसुमतारी बाक्सा जिल्लानिफ्राय बाहागो लाफैगोन भद्रेश्वर बसुमतारी खुलुमबाय आंनि मुङा भद्रेश्वर बसुमतारी आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं दा जारा फाग्ला दामनो सानदों
नोङो आग्रानिफ्राय हेबनांगौबा थामहिनबा सप्तानि दे Kotoroni. Bidan sorry ko tabai, naidanya dosong mau kembali bagian Sirang Jilani Prai Pungza Bosumutari. Bidang Pungwai Sirang Jilani Pungza Bosumutari di Pungwai Tampil Lagai Nanganya. Pungza biyo ma denkeri damnai bile tungri sibnai da nanga ma damnai baje de bi damnai hana dele ma mosanai Telishal. de de nomor sangat banyak masih tak boleh masa banyak nomor kasar kurai Masuk. Jangan sense puru menjadi Dengan Kham Damnai bisi gobaw soलोंया News. News सोलोंया Ada jangan belum. जोंबो दङ दे जों जोबोद मोजां दामदों आरो इयुनाव साबसिननिफ्राय हामसिन दामगिरि जानो हागोन गोजोन्थों आंनि आसा Thank you. Memiliki sabaikor naidanya Zusro pada bagian Kukurza Jilani Prai Sudim Nanzali. Sorry sir. Dampsini hagar sir. Dampsini lagi
माबायदि दामदों द्रुम गम द्रुमफ्रा दे द्रुमखौ बु दे देलाय आरोबाव खामाव फैनार दौ ता गम ता गम बिदि बुगासिनो दं खामानो फैनार सार फैयो आखाइखौ नुहुरो ना जों दे बुंफिन आखिया एसे दावगागौ हमजाब बोजाबनांगोन दे सेकेन्ड बार मोनसे आखिनाय द्रुम था गम दे होफिनदो दे दामखालाम दे दामथारफिन जासिगोन नोङो आग्रां देहायनि मोनसे लिरनानै Huzai Jelak Bidang Kakiram Bosumutari di tanda एसे मोजां दामदे एसे मोजां मोनबावदे होनबा मोसाग्राया बोरैबा जालायगोन नङाबा ने गोगोम बुलाय बागुरुम्बानि बुंखौ दे थिगानो सानबाय नाथाय नोंनि आखायाव फैजोबनो हायाखै दे सोलोंबाव उनाव मोजां दामनो सोलोंदे दे जागायदो साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो बादायफैगोन तामुलपुर जिल्लानिफ्राय बिश्वजित दैमारि बिथांखौ बादायफैनो थाखाय गुरै खावलायबाय सोलोंदे एसे सोलोंबावदे ग्रामाटिकेल जानांगौ दे गासै दामनायानो दायो जोङो
सिख्रि सिख्लानि मिथिगौ दा बिदि मुंखौ दाबसै जों सिखिरि सिख्ला औ मोजां मोजां सोलोंदे जाबाय दे दायो जोंहा जोबथा बादायारि कार्बि आंलं जिल्लानिफ्राय मिथिंगा नार्जारि बिथांखौ बादायफैनो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय सार आंना मुङा मिथिंगा नार्जारि आं कार्बि आंलंनिफ्राय खामबानो बाहागो बादायलायनायाव बाहागो लानो फैदों आं दा बागुरुम्बाखौनो नांगौसै सार आंनि देहाखौनो बागुरुम्बाया मा देहा आइलें देहा सार बिसाना जिनै बिसान होनबा नोङो दौरि देहेकनि नाम हागोन ना दौरि देहेक माने सार जों मोनफेराखै नालाय ओंखायनो बारा हमनो हायाखै आरो ना दे होनबालाय बेलेग माबा मोनसेबा नोङो खामाव बारखोनो दामदो दे खामाव बारखोनायखौ औ देलाय दे नोङो जोबोद मोजाङै दामदों नोंनिफ्राय मोनसे खोनासंनो लुबैबावबाय आं साबसिन रोंनायखौ सार साबसिन रोंनायखौ साबसिन रोंनाय नोंनि साबसिन रोंनायाबो दाउस्रि खोनासंनो बेलेग बायदिसिनायाव दाउस्रियाव थांनो आं बुंना होबा जागोन ना जाया हागोन हायाखै बुंनाय हाबा दाउस्रि उराय दावराय हानाय नङा सार दे नोङो बारदै सिख्लाखौ दाबदो दे बारदै सिख्ला औ एसे माने सार स्टेज सिद्रायाव लांबाथाय एसे गिनानै बावलायलाङो नालाय बावनो माने सार दल खानायाबो बारा मोजां जायासै नालाय नोङो बारदै सिख्लाखौ दामै दामै बे स्टेजखौ गिदिंनानै ओंखारलांदो दामै दामै थाबाय ओंखारलांदो आरो सार दल खानायाबो बारा गोरा जायासै थाबायनो माबा थाबायनो हाया
हागोन दे नुगोन ना सार ओमफ्राय बेखौ खिन्थु बेखौ दल होननानै बुङा आंना सारमाने नै गसंनानै गयो नालाय ओंखायनो खामानि नालाय माने हाखु दाखु लेंहरनाय हाखु दाखु खानानै मोजां जायासै दे नों ओरैनो मोनसेल' दामसै सारबाय ना दे ओरैनो बादै सिख्लाफोर एसे दामनानै एसे दामनानै लाबा दानथारदो ओरैनो दानथारदो दे दे जायाखै आं सोरखौ बुंना हरनोसै नों दामदो दे जाथारगोन दा 1 2 3 दे नोङो एबा जारा फाग्ला दामनानै ओंखारलांनाय दे बारा मोनफेराखै सार दे आं सुरखौ बुंसै नों आंजों मिलायनानै दामनानै ओंखारलांदो नङा सार एसे खोन्थानो होनबासो मिथिगोन Proyek kita baik, rezekinya nanti kita naikin.